हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनैनि आंनि गोदान ब्लग भिडिअ'आवहाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आं जोंनि दादैनि पानिलाव बागानाव दान्दिसे सम बेरायहैनाय। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो। लाव बागाना बोरै जाखो नायलांदो लोगोफोर। फिथाइफोरखौ नै गोलाव गोलाव दासो लाव फिथाइफोरा थाइफुहांदो माने लोगोफोर, गोलाव गोलावथार। नै सोरबा जानोबा बायना लांफैनो हागोन जोंहानि दादैनि लाव फिथाइखौ। मा होनो लोगोफोर, नै दा बेफारिया पानिलाव फिथाइखौ खाबाय थादो लोगोफोर। भिडिअ'खौ नायलांबाय था। बेफारिखौ खानो कहाँ से आते हैं? भिडिअ'खौ जोबजासिम नायलां लोगोफोर। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम लोगोफोर। भिडिअ'खौ नायना मोजां मोनो लोगोफोर। माने दहायो आधा खाना दोनबाय पानिलाव फिथाइखौ। दा बेफारिखौ एसे गिदिर गिदिर नुनायखाय खानो होबावदो आरो लोगोफोर। बेफारिया खागासिनो दोङो। खुरु खुरु टिसिङो gila itu sih माने लोगोफोर दासो खाखांबाय नालाय, बेनिखाय फिथाइखौ एसे गेसें नुदो लोगोफोर। माने दहायो 50थासो खाना दोनखांबायमोन आरो। नै लोगोफोर, दहाय फुङाव खाना दोननाया बेखिनियानो। बेयाव 50थासो दोङो। माबायदि नुदों लोगोफोर नै पानिलाव फिथाइखौ बेयावनो जमा खालामना दोनदो। आरो साइडथिं आरो दामोल मोनसे दंबोयो। बोली आपको अच्छी लगी तो ऐसे थोड़ा मार दीजिए हाथ, आप थोड़ा सा मार दीजिए, एक बार मार दीजिए। क्यों का लाइन कोड लिखे ভালকে হিসাব করবি দাদা, নহলে গন্ডগোল লাগি যাব। नै जोंना मालिक खासे फैदो, नाम्बार 1 मालिक। रास्ता হৈ থাকে, কি কৰিম এতিয়া? ৰ পানী আনছে, পানী খা। Kita YouTube नुसिगोन आरो। আগৰ কথাটো